बर'नि नैथि बिटिसि गोरोबथा बे गोरोबथाखौ फालिनो थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि महकुमायाव जिल्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया खुंफुंनो साखाफारा। बिटिसिनि गोरोबथा सान बिटिसिनि गोथार जोनोम सान भारत हादरनि राजखान्थि सावगारियाव बिटिसिनि समायना सावगारि। बड' एकर्ड फालिनो थांगासिनो दं। गिबियावनो बयनोबो 20थि बड'लेण्ड एकर्ड डेनि गाहाम हामलायनाय बेस्ट उइजेस बयनोबो जासिग्रोनाय जाबाय। बिपिएफ राजनीतिक दोलोआ बे 20थि बड'लेण्ड एकर्ड डेखौ फालिनो थाखाय थागथियारि जाबाय। दा जोंहा 10टा साब डिभिजन दङ बिटिसिआव। बे 10टा साब डिभिजनाव 10टा बिपिएफ जिल्ला कमिटि दङ। बे जिल्ला कमिटिफ्रा गाव गावनि जिथु हेडक्वार्टार पार्टिनि हेडक्वार्टार बेफोराव बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय थाम-थिम जाबाय। जोंबो क'क्राझार जिल्ला बिपिएफ राजनीतिक दोलो हिसाबै सेन्ट्रेलि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थानाय देबोरगावनि जिथुनाखि वार सेमेट्रियाव बा शहीद जिथुनाखि जोंनि सेमेट्रि बे सेमेट्रियाव मुभमेन्ट सेमेट्रियाव जोङो बेखौ फालिगोन। गाबोन फुंनि 9:30 बाजिनाय लोगो लोगो जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानजाथाव हाग्रामा महिलारि सारा बिटिसि सेक्रेटारियेटनि मोखाङाव बड'फानि स्टेचुआव गिबि बिबार बावगोन आरो आलारि बाथि फोजोंनानै जोंनि बड'फाखौ सिबिगोन। आनिफ्राय सिदा सेमेट्रियाव फैनानै जोंनि दोलोनि बिपिएफ दोलोनि फ्लेगखौ हइस्ट खालामनानै हाबाफारिखौ जागायजेनगोन। दा फ्लेग हइस्ट खालामखांनायनि उनाव मुंख्लं जोहोलावफोर आरो जोंनि थांनाय गोलाव समनि दावहायाव बा जोंनि जिथुनाखि माहारि बिर बिरांगनाफोर बिथांमोननि मुंख्लं बा बिथांमोननो जों बिबार बावगोन। आरो बिबार बावखांनायनि उनाव समस्त जिसेबां माबाफोर दङ जोंहा मुंख्लंफोर दङ। जों मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावखांनायनि उनाव जोंनि मानिजाथाव बिपिएफनि आफादगिरि बिथाङा बिटिसि बाखि रायजा बा जोंनि आसामनि गासैबो रायजो राजा बा भारतीय नागरिकफोरनो मोनसे एड्रेस खालामगोन, पाब्लिक एड्रेस। आरो बे पाब्लिक एड्रेस खालामखांनायनि उनाव जोङो चिराङाव थानाय बाथौ खेराइ रिसर्टआव जोङो कालचारेल प्रग्राम फालिहैगोन आरो बेयावनो लान्च खालामनानै बेलासि 6टासोनिफ्राय 9टासिम मोनसे भेराइटि कालचारेल प्रग्राम खालामनानै गासैबो जोंनि दोलोनि दैदेनगिरिफ्रा ज' जानानै बे हाबाफारिखौ फोजोबगोन। बे रिसर्टआव मोनाबिलि 9 बाजियाव जोबहैगोन आरोखि। दा जिल्ला कमिटिफ्रा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गासैबो थाम-थिम जाबाय। बिसेसकरि गाबोननि जाय प्रग्रामा जोंहा जोंनि माथाराइसफोरनो हमेज हैनाय आरो लोगोसे जोंना बिटिसि एकर्ड डे जायखौ जोङो बड'लेण्ड एकर्ड डे होननानै मिथियो। बेखौ मोननो थाखाय जोंनि शहीदफ्रा जायफ्रा जोंनि गावनि देहाखौ नागारनानै जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोरनो बिटिसिखौ होनो हानायमोन बा हादोंमोन
गावसोरखौ स्मरन खालामनानै गोसोखांनानै जोङो गाबोन बे हमेस मार्टाराइज हमेसखौ जों फालिनो नागिरदों आरो बेयो BPF दलानो फालिनो नागिरदों आरो BPF दलनि जोंना गासिबो 10टा जिल्लायावनो जोङो फालिनो नागिरदों आरो बिसेस करि क'क्राझाराव गाबोन जोंनि BPF दलनि आफादगिरि मानगोनां जोंनि हाग्रामा महिलारि सार गावनो थाफैगोन लोगोसे जोंनि सिनियर लिडारफ्रा सारजों थाफैगोन जोंबो थागोन सारजोंनो आरो रायजो राजा बिथांमोनबो थागोन बिदिनो जों गाबोनो बड'लेण्ड एकर्ड डेखौ फालिनो नागिरदों क'क्राझारावबो डिस्ट्रिक्ट वाइजआव जों लादों बे प्रग्रामखौ जेनेबा जोंनि BPF हिसाबै जोंनि मोनबा डिस्ट्रिक्टआवनो 10टा जिल्ला दं नालाय बे 10टा डिस्ट्रिक्ट थानाय हिसाबै जों 10टा डिस्ट्रिक्टआवनो गाबोन बे सेलेब्रेसनखौ लानाय जागोन दाथ' जों नुनो मोन्दों BTC सरकारानो सरकार सालायगासिनो दङ दाबो BTR सरकार होननाय जेबो नुवाखै जोङो कागज पत्र हक बा जिखुनु जोङो BTC गभर्नमेन्टखौनो जों नुदों मोन्दों खिन्थु BTC गभर्नमेन्टआव थानाय जोंनि लिडारफ्रा गावखौनो हारिनि थाखाय जुजिनाय गावखौनो माने हारिनि जायगानि थाखाय जुजिनाय होननाय गावखौनो माने प्रमान होनो नागिरो खिन्थु दा जेसेबां जोंनि बे जायगानि जोंनि बुहुमनि थाखाय जायफ्रा बिथांमोना गावनि शरीरखौ दान होनानै थांबाय बे शहीदफोरखौ दिनैनि दिनाव गावसोरनिबो दायित्वमोन सन्मान होनो खिन्थु बे सन्मान होआखै नालाय बे जोङो दोलोनि खोथाल' नङा जोंनि BTCनि रायजो राजाफ्राबो दुखु मोन्दों केलेन्डाराव थानो नांगौमोन दा जोंनि मानसिफोरखौनो जोङो जुदि दिनैनि डेटआव जों सन्मान होआबा मान होआबा सोर होनो बेनिखायनो बे बुस्थुआ केलेन्डाराव थानांगौमोन अति दुर्भाग्यजनक हिसाबै जों लादों बे घटनाखौ जोङो BPF हिसाबै गाबोन रायजो राजा गासिबो बिथांमोनखौ जों खावलायो जे गाबोन 1थानिफ्राय मोनानि 9थासिम बाथौ खेराइ रिजर्टआव जोंना बिभिन्न जाति जनगोष्ठीनि कालचारेल प्रग्राम श' जागोन बेनिखायनो जों खावलायो जाहाथे कभिडखौ मेनटेन खालामनानै कभिड प्रट'कल मेनटेन खालामनानै रायजो राजा बिथांमोना जाहाथे उपस्थित जायो आरो जोंनि बे भेराइटिस बड'लेण्डनि कालचारखौ जेनेबा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि कालचारफोरखौ जेनेबा नायनो फैयो बेखौनो जों BPF दल हिसाबै खावलायो फिस बिदि जानाय नङा खिन्थु जों कभिड प्रट'कलखौ मेनटेन खालामनानै जों खावलायदों जाहाथे भिर भार जाया मास्क गासिबो लायो आरो बे बिसेस करि जोंना सेलेब्रेसनबो आरो जोंनि बे बड'लेण्डनि कालचार एन्ड ट्रेडिसन बेखौसो जोङो जेनेबा एटलिस्ट कभिड प्रट'कलखौ मेनटेन खालामनानै जोङो बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो सिंगारा लकेल सिंगारफोर थागोन आरो लकेल जोंनि डान्सार ग्रुप कालचारेल ग्रुपफोर थागोन बिथांमोना थागोन आरो मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन गोबां मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन जानबुं नाम्बार 8638992811 गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन